गिबियावनो बयखौबो बरायबाय दिनै जों क्लास 10 नि मैथमेटिक्स सोंनाय बिदां 4.3 नि क्वेश्चन नम्बर 2 खौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो नैबे नम्बर 1 खौ सल्व खालामनानै होदोंमोन। नम्बर 1 आव गासै मोनद' क्वेश्चन्स दंमोन, बे गासैखौ आं सल्व खालामनानै होजोबबाय। जुदि नोंसोर बेफोरखौ नायनोब्ला दा नायबाय थानाय भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंकफोर होनानै दोनखादों, बे लिंकफोराव थुनानै नायबानो जाबाय। नङाब्ला दायो खनानि आइ बाटनाव जुदि लिंकफोर नुदोंब्ला बे लिंकआवबो थुनानै नायनो हागोन। स' नम्बर 2 नि क्वेश्चन्सआ मामोन खनसे नायफिनसै। गोजौनि सोंनाय 1 आव होनाय जौगानाय समानथायफोरनि रोदाखौ जौगानाय मावसुलु बाहायनानै दिहुन। स' नैबाव जेसेबां क्वेश्चन्सफोर नुदों बेखौ जोङो मा आदब बाहायनांगौनो, जौगानाय मावसुलु बाहायनानै मा खालामनांगौ, रोदा दिहुननांगौ। अके, इंलिश मिडियामनाबो नायना ला नै। Find the roots of the quadratic equations given in question number 1 above by applying the quadratic formula. अके, मा फर्मुला बाहायनांगौ? क्वाड्रेटिक फर्मुला बाहायनांगौ जोङो। स' नायलांबाय थादो जों बेखौ बोरै मावफुंलांगोन, बोरै सल्व खालामनांगोन। आं नम्बर 1 खौ अलरेडि फोरोंखांखाबाय बे आदबजों। दायो जों नम्बर 2 खौ सल्व खालामगोन जौगानाय मावसुलु बाहायनानै। स' नम्बर 2 आव दङ नैबे क्वेश्चन्स 2x² + x - 4। गिबियावनो क्वेश्चन्सखौ लिरना ला 2x² + x - 4 = 0। मा खालाम नोंसोरो बे भिडियोखौ बुजिनो थाखाय नम्बर 1 खौ बोरै सल्व खालामदोंमोन बेखौ नाय। बेनि थाखाय बे भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ, बे लिंकफोराव थुनानै नायबानो जाबाय। जुदि खनायाव लिंक नुदोंब्ला बेयाव लिंकआवबो थुनानै नायनो हागोन नोंसोरो। दानिया नाय बोरै जों बेखौ मावफुंथाय दिहुनगोन जौगानाय मावसुलु बाहायनानै एबा क्वाड्रेटिक फर्मुला बाहायनानै। गिबियावनो बेखौ माजों रुजुनांगौ, नैबे समानथायजों रुजुनांगौ। बे समानथायानो जाबाय ax² + bx + c = 0। बे समानथायजों रुजुनांगौ। बियो मा मोनसे जौगानाय समानथाय। जायखिजाया जौगानाय समानथाया नैबे महराव थायो थारमाने। होमबा जुदि बेखौ बेजों रुजुयोब्ला a नि जायगायाव मा दङ जोंहा 2 दङ, b नि जायगायाव मा दङ, x जों जेबो गैखाया माने b जों मा दंफायो 1, c नि जायगायाव मा दंफायो एनै -4। अके, बेजों बेखौ रुजुना नायबाय जों नुबाय जे x² जों थाफानाया जोंहा a जायो, x जों थाफानाया b जायो आरो हारसिं थानाया c जायो। होमबा a आ सोर जाना दङ 2, b आ सोर जाना दं 1, c आ सोर जाना दं -4। ओंखायनो आं बलेनोसै बेवहाय a आ बेसेबां 2, b आ बेसे +1, माइनास दंबा माइनास लिर, प्लास दंबा प्लास लिरबानो जाबाय बे। स' दानिया जिहेतु जों बेखौ जौगानाय मावसुलु बाहायनानै रोदा दिहुननांगौ, ओंखायनो जों फर्मुलाखौ खनसे लिरनोसै। फर्मुलाया मा, x = गोसोआव लाखि -b + √b² - 4ac / 2a। बे जाबाय फर्मुला। जौगानाय मावसुलु बाहायनानै रोदा दिहुन बा क्वाड्रेटिक फर्मुला बाहायनानै रुट्स दिहुन होनबाथाय बे फर्मुलाखौ बाहायखानांगोन। आरो बेवहाय जोंहा x नङा होमबा, ओंखायनो नैबाव x फैगोन दै, बे बाथ्राखौ गोसोआव लाखि। होमबा नायदो जोङो माइनासआ माइनास, b नि मानखौ फज'नोसै। b नि माना बेसेबां जोंहा भेलुआ 1, प्लास माइनासआ प्लास माइनास, b² माने मा जासिगोन 1² माइनासआ माइनास 4ac माने 4 डट, बिसोर माल्टिप्लाइ जाना दं, सानजाब जाना दं दे। सानजाबखौ आङो डटजों बुजायनो सानदों, ओंखायनो डट होबाय बेवहाय 4 डट a डट c। a आ बेसेबां 2, c आ बेसेबां -4। ब्रेकेटाव थाबा माइनास गोनांखौ ब्रेकेटाव होबानो जाबाय 2a। a आ बेसेबां, a आ 2। होमबा नायदो नोङो जों मोनफ्रोमबो भेलुसफोरखौ फज'जोब्बाय। बिनि उनाव मा खालाम, सिम्प्लिफाइ खालामबाव, ब्रेकेट बोखारबा +1 जों -1 जों -1 जागोन, बेयो प्लास माइनासआ माइनासआनो जागोन। 1² मानिथ' 1 × 1 होननाय जायो, 1 × 1 1आनो। नैबे माइनासजों बे माइनासजों ब्रेकेट बोखारबा मा जासिगोन प्लास, ब्रेकेट बोखारबा प्लास जासिगोन, ओमफ्राय माल्टिप्लाइ जाजोबगोन, बे सानजाब जाजोबगोन। 4 × 2 8, 8 × 4 जोंहा बेसेबां जागोन 32। अके, 2 2 जा जोंहा बेसेबां जायो 4 जायो। स' नायलां बेखौ आरो जों फिसासिन खालामनो हाबावो नामा नायनि। बिसोर मोननैजों प्लास जागोन, +1 जों +32 जों √33 जाबाय, डिवाइडेड बाय 4 आ 4। स' बेवहाय x आ फैबाय थागोन, x। दानिया जों बेखौ आरोबाव फिसासिन महराव लांनो हाला। मानो लांनो हाला, जोंहा नैबे √33 आ मा अनजिमा, रानजोबथायि अनजिमा। गोसोआव लाखि
रुट अभार 33 आ मा अनजिमा रानजोबथायि अके चैप्टार 1 आव मोनबोदोंमोन नोंसोरो रानजोबथायि अनजिमा माखौ बुङो माने राननानै जों बेखौ फोजोबनो हाया डेट इज इर'सनेल नाम्बार बियो इर'सनेल नाम्बार दे इर'सनेल नाम्बार जों बेखौ मा खालामनो हाया डिभाइड खालामनानै जों बेखौ फोजोबनो हाया होमबा जाय अनजिमाया रानजोबथायि एबा इर'सनेल बेनि रुट अभारखौबो जों बोखारनो हाया गोसोआव लाखि जुदि रुट अभार 4 मोनबा जों बेखौ बोखारनो हागौमोन रुट अभार 4 खौ बोरै बोखारनो हागौमोन नाय नोङो 4 नि जायगायाव जों मा लिरनो हागौमोन 2 स्क्वायर स्क्वायरजों रुटजों दानजालायगौमोन जोंहा मात्र माल' थागौमोन 2 माने रुट अभारखौ बोखारनानै जों मा खालामनो हायो रुट अभारखौ बोखारनाय लोगो लोगो रुट अभार 4 आ मा जागोन 2 जागोन नाथाय रुट अभार 33 आव नों बिदि हाया नोङो रुट अभार 9 खौबो हागोन रुट अभार 9 आ मा जागोन 3 नाथाय रुट अभार 33 नि जोंहा बिदि भेलु गैया ओंखायनो बेखौ बावनो दोननांगोन स' दानिया लिरदों नोङो देयरफॉर x जों खनसे प्लास खनसे x इक्वल टू प्लास खनसे x इक्वल टू माइनास लिरना होबानो जाबाय माइनास प्लास लिरग्रोबाय आंनि नङाब्ला x जों खनसे मा लिरनो हागोन माइनासनि खनसे प्लास ला खनसे माइनास ला माने खनसे लागैनो जोंहा x इक्वल टू -1 प्लस माइनास रुट अभार 33 डिवाइड बाय 4 होननाया नैबे मोननैखौ बुजायदों थारमाने x आ -1 प्लस रुट अभार 33 बाय 4 बो बा x आ माबो जादों -1 माइनास रुट अभार 33 बाय 4 बो जाना दङ बेखौ फोरमायदों नै बियो ओंखायनो जों बेखौ बिदि लिरदों इंलिश बिदाब होनना लिरबानो जाबाय इदार x इक्वल टू दिस अर नङाब्लानि जायगायाव x इक्वल टू दिस अके स' जों बेखौ आरोबाव फिसासिन खालामनो हाबावगोन नामा हाला मानो होनबा रुट अभार 33 आ आलादा अनजिमाखा बेयो रानजोबथाय रावजोंबो दाजाबजाया रावजोंबो प्लास खालामजाया रावजोंबो दानख'जाया माने साबट्रेक्ट खालामजाया रावजोंबो सानजाबजागोन सरि खिन्थु बे दाजाबजाया दानख'जाया आरो डिभाइड खालामजाया गोसोआव लाखि अके ओंखायनो बे बेयावनो थासिगोन आरो स' एन्सारा जोंहा बेनो देयरफॉर रोदाया बेसे मोनसेया -1 प्लस रुट अभार 33 बाय 4 मोनसेया -1 माइनास रुट अभार 33 बाय 4 बेखिनियानो आरो स' आं सानो बुजिबाय जों नेक्स्ट नाम्बारखौ बिदिनो खालामनि नेक्स्ट नाम्बाराव दङ जोंहा 3 नाम्बार 3 नाम्बारखौबो जों बे आदबजों खालामनायनि मा जायो नायनि 3 नाम्बारनि कुवेश्चन्सआ नै बेबायदि बे जाबाय 3 नाम्बारनि कुवेश्चन्स 1 नि नैबे 3 बेखौ जों सल्भ खालामनि एखे आदबजोंनो सल्भ खालामनांगोन जोङो मानो होनबा जौगानाय समानथायफोरनि रोदाखौ जौगानाय मावसुलु बाहायनानै दिहुनहोदों नालाय बे गासैखौबो जों जौगानाय मावसुलु बाहायनानै जों मा खालामनो नागिरदों एन्सारखौ दिहुननो नागिरदों माने रोदाखौ दिहुननो नागिरदों सिगाङाव जेरै बेवहाय बर' मिडियामनिया बेवहाय लिरदो इंलिश मिडियामफोरना हियर होमबा इया सोर जागोन इया जोंहा x स्क्वायरजों थाफानाय सोर 4 बिया सोर जायो x जों थाफानाय प्लास मा दङ 4 रुट अभार 3 दं सिया सोर जागोन हारसिं थानाय माने गथा अनजिमा कनस्टेन्टआ +3 अके स' मावसुलु बायदियै एकर्डिं टु आवार फर्मुला इउ राइट द फार्स्ट फर्मुलाखौ गिबियावनो लिरना लादो जिहेतु जोङो जौगानाय मावसुलु जौगानाय क्वाड्रेटिक फर्मुला इउज खालामनो होदों नालाय फर्मुलाया बेमोन बास फज'दो दानिया बिनि जायगायाव नै माइनासआ माइनास बिनि जायगायाव नै बेखौ फज'फै 4 रुट अभार 3 खौ ब्रेकेटाव होनानै प्लास माइनासआ प्लास माइनास बि स्क्वायर माने बिनि जायगायाव बेसे दं 4 रुट अभार 3 बा बि स्क्वायर जायोब्ला मा जागोन 4 रुट अभार 3 होल स्क्वायर जागोन बि स्क्वायर होननाय लोगो लोगो नै बिनि स्क्वायर माइनासआ माइनास 4ac 4आ 4 एआ बेसेबां एनै 4 सिया बेसेबां एनै 3 जिहेतु जोंहा बिसोर मोननैबो प्लास ओंखायनो जों ब्रेकेटाव होलायलायाबाबो जेबो नङा बा ब्रेकेटाव होनानै फज'बाबो जेबो नङा अके बेनिफ्राय 2a एआ बेसेबां एआ जोंहा 4 स' नायलांबाय थादो जों बेखौ बोरै मावफुंगोन ब्रेकेट बोखारबा बे +4 रुट 3 आ माइनासजों -4 रुट अभार 3 जासिगोन बियो प्लास माइनासआ प्लास माइनास जोङो बेखौ खनसे बोखारना लाग्रोनि 4 रुट अभार 3 होल स्क्वायर माने मा होननाय जादों बे रुट अभारा 4 निबो आरो सोरनिबो रुट 3 निबो होननाय जादों नैबेनि ओंथिया 4 रुट अभार 3 होल स्क्वायर बिनि ओंथिया मा होननाय जादों बे स्क्वायरा 4 निबो आरो रुट 3 निबो होनाय जादों होमबा मा जागोन 4 स्क्वायर माने मा जागोन 16
√3 होल स्क्वायर माने स्क्वायरजों रुटजों दानजालायनानै बेहा माल' थागोन only 3 ओके आरो गोसोआव लाखि 4√3 माने बियो मा 4 जों √3 जों मा जानानै दङ माल्टिप्लाइ जानानै दङ सानजाब जानानै दङ होमबा बेखौ गुसुङै मासो लिरदों 4√3 सो लिरदों गोसोआव थाबायना होमबा बावहाय जेब्ला 4√3 नि स्क्वायर लायो अब्ला मा जागोन 4 स्क्वायर इनटु √3 होल स्क्वायर बिदि जाना दं बियो माने माल्टिप्लाइ जाना दंखायो थिग बिदिनो 4√3 होल स्क्वायर खालामब्लाबो मा जागोन बिसोरनि स्क्वायरा बिसोरनि बर्गआ मा जागोन माल्टिप्लाइ जाफिनगोन थारमाने 4 स्क्वायरखौ जों बेसे मोनगोन 16 √3 होल स्क्वायरखौ बेसे मोनदों 3 बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ जाफिनगोन सानजाब जाफिनगोन होमबा सानजाब जाबा बेसेबां मोनगोन 48 स' दिस विल बी 48 माइनासआ माइनास बेवहाय जेबो माइनास प्लास सिन गैया ओंखायनो माइनासआ फैफिनगोन 4 4 जा बेसेबां जायो जोंहा 16 इनटु 3 16 इनटु 3 बेसेबां जायो 48 4 4 जा 16 16 इनटु 3 48 2 4 जा बेसे जायो 8 जायो स' नाय बेखौ जों बेखौनो लिरबाय था जास्ट नैबे √r सिंनिखौ मावग्रोना ला √r 48 सरि √r सिङाव मा दङ 48 माइनास 48 48 माइनास 48 मा जागोन 0 √r 0 ओके स' आं बेखौ नैबेथिं लिरनोसै फिसा फिसा नायलांबाय था x इक्वल टु x आ x माइनास 4 √r 3 आ 4 √r 3 प्लास माइनासआ प्लास माइनास √r 0 0 जों √r थाब्लाबो बा स्क्वायर थाब्लाबो जेब्लाबो 0 आ 0 खा ओके होमबा नायदो बेवहाय मा दङ जोंहा 8 दङ दानिया मा खालामसै बिदिब्ला मा जागोन x नि भेलुआ मा जागोन x नि भेलुआ मोननै जागोन जों जेरैहाय नैबेखौ बेयाव लिरदों नङा होमबा खनसेजों प्लास खनसेजों माइनास थिग बिदिनो बेयावबो लिरनो हासिगोन जोङो इदार x इक्वल टु माइनास 4 √3 प्लास 0 नङाब्ला माइनास 4 √3 माइनास 0 बिदि लिरबानो जाबाय बर' मिडियाम नारै लिरदो देयरफर x जों जों खनसे प्लास लागोन खनसे मा लागोन माइनास लागोन माने माइनास 4 √3 प्लास 0 लागोन खनसे नङाब्ला आं बे फिसा जायगायावनो लिरबाय बे मोनसे लाइनावनो लिरना लाबानो जाबाय नोंसोरो नङाब्ला x इक्वल टु मा लिरनो हागोन 4 √3 माइनास 0/8 लिरनो हागोन माने x जों खनसे प्लास लानो हागोन माइनास 4 √3 प्लास 0/8 लानो हागोन नङाब्ला खनसे मा लानो हागोन माइनास 4 √3 माइनास 0/8 लानो हागोन ओके होमबा नायलां मा जागोन बियो मा जागोन नोंसिनिबा नाय माइनास 4 √3 प्लास 0 माने मा 0 जों नों जायखिया अनजिमा दाजाबबाबो प्लास खालामबाबो बेखौनो मोनफिनगोन थारमाने नों माखौनो मोनफिनगोन माइनास 4 √3/8 खौनो मोनफिनगोन आरो बावहाय नै माइनास 4/3 माइनास 0 माइनास 4 √3 नि माइनास 0 नों 0 जों माइनास खालामबाबो प्लास खालामबाबो बेखौनो मोनफिनगोन थारमाने नों मा मोनगोन मोननैयावबो माइनास 4 √3/8 बेयावबो मा मोनफिनगोन माइनास 4 √3/8 खौनो मोनफिनगोन ओके होमबा आं बिदि लिरसै जेबो गोनो गोदो जानो गोनां गैया x इक्वल टु जों बेसे मोनगोन x इक्वल टु माइनास 4 √3/8 आरो बिथिंबो मा मोनगोन x इक्वल टु माइनास 4 √3/8 खौनो मोनगोन क्लियार होमबा 4 जों 8 खौ डिवाइड खालामहरबा 2 4 जों 8 खौ डिवाइड खालामबा 2 होमबा जों बेसेबां मोनगोन माइनास √3/2 थालांबाय बेयावबो माइनास √3/2 थालांबाय बे माइनासखौ बाव लिरबाबो जेबो नङा गोजौआव लिरबाबो जेबो नङा बे एखे खोथा होमबा देयरफर रोदाया ओके रोदाया that means roots are minus 3/2 minus 3/2 स' बेवहाय मोननैबो रोदाया एखे एबा समान आरो होमबा रोदाया मा समान जानायनि जोंहा मा थायो मोनसे कन्डिशन थायो बे कन्डिशनखौ नोंसोरो एक्सारसाइज 4.4 आव मोनगोन दे आं बेवहाय बुंथ'ला भिडिअआ गोलावद्राय जागोन स' नेक्स्ट नाम्बार जोङो 6 खौ खालामनि नोंसोरो 4 आरो 5 खौ खालामना लादो बे एखे प्रसेसा 4 आरो 5 खौबो बे प्रसेसजोंनो बानायगोन जोङो दायो 6 खौ बानायनि 6 आव दङ जोंहा 4x² प्लास x माइनास 3 इक्वल टु 0 जों बेखौ मावफुंनि जेरै दं दहाय लिरदों एरैनो लिरबानो जाबाय दानि बावैसो जेरै लिरदों हियर ए आ बेसे x स्क्वायरजों थाफानाया बेसे 4 b आ x जों थाफानाया सोर बहाय प्लास 1 दै जेबो गैया माने प्लास 1 दंफायो बहाय c आ सोर जाना दङ माइनास 3 क्लियार जाबाय बे लानायखौ ओके देयरफर x इक्वल टु खनसे फर्मुलाखौ लिरबानो जाबाय माइनास b प्लास माइनास
b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a अके मोनसे बाथ्रा खिन्थानि आङो नोंसोरनो जुदि बियो ओरैमोनब्ला 4 साप'ज m स्क्वायर प्लास m माइनास 3 x नि जायगायाव जों m लादोंब्ला होमबा फर्मुलायाव मा फैगोन जोंहा नैबे m फैगोन बेनो बे थागोन बेफोरो बेनो बे थागोन खिन्थु नैबे m बा बाव m फैगोन x बा मा फैगोन x फैगोन बे बाथ्राखौ गोसोआव लाखिखा नोंसोरो होमबा मानफोरखौ फज'नोसै माइनासआ माइनास b नि जायगायाव जों नैबे b नि मानखौ फज'दो 1 just put it and b square what is b square means 1 whole square माइनासआ माइनास 4 आ 4 a नि मानाव मा फज' a नि भेलुखौ फज' जेराव c दङ बेयाव माइनास 3 फज' बेनिफ्राय 2a माने 2a खौ फज'दो a आ बेसेबां 4 स' नाय जोबोद गोरलै ब्रेकेट बोखारबा प्लास 1 जों माइनास 1 जों माइनास 1 प्लास माइनासआ प्लास माइनास 1 स्क्वायर माने 1 आनो 1 into 1 1 नङा होमबा नैबे ब्रेकेट सिंनि माइनास नैबे बाहेरनि माइनासजों प्लास जासिगोन मानो होनबा बिसोर सानजाब जागोन माल्टिप्लिकेसन खालामनांगोन जों बिसोरखौ 4 4 जा 16 3 जा बेसेबां जायोमोनलाय 48 2 4 जा बेसेबां जायो जोंहा 8 जायो नायदो जोबोद गोरलै नों मोजां लिरलांबाय थाबानो जालांखायो बिसोर मोननैजों प्लास खालाम बेसे मोनगोन नोङो 49 मोनगोन नोङो 8 आ 8 x आ आरोबाव बेखौ जोङो बोखारबावनो हायो ना हाया नायनि जोङो प्लास माइनासआ प्लास माइनास रुट अभार 49 खौ जोङो मा लानो हायो रुट अभार 49 खौ जोङो बोखावनो हायो माने फिसासिन महराव लांनो हायो माब्रैहाय 49 आ मा जायो 7 into 7 बेसे 49 नङा होमबा 7 into 7 खौ जों मा लिरनो हायो 7 स्क्वायर रुटजों स्क्वायरजों दानलायलायो जोंहा होमबा मात्र माल' थासिगोन 7 होमबा रुट अभार 49 नि जायगायाव जोङो डाइरेक्टलि मा लिरनो हायो एक्चुअलि बाव 7 लिरनो हायो अके बा नोङो खनसे गोसोबा बेखौ 7 स्क्वायर होननानै लिरना लाबानो जाबाय बुजिबाय होमबा नायदो 7 स्क्वायर मानो लिरनो हाखो मानो होनबा 7 into 7 49 प्लास माइनासआ प्लास माइनास रुटजों स्क्वायरजों दानजालायबाय होमबा मात्र थालांबाय 7 होमबा खनसेनि 8 जों बेखौ दायो आरोबाव फिसासिन खालामनो हानाय नंला दायो जों मा खालामनांसिगोनसो इदार अर लिरनांसिगोनसो इंलिश मिडियामना इदार अर लिरबानो जाबाय बर' मिडियामना नै x इक्वल टु खनसे प्लास ला नङाब्ला होननानै बर' मिडियामना इंलिशना इदार अर x इक्वल टु खनसे माइनास ला नै माइनास लाबाय खनसे प्लास 7 लाबाय खनसे माइनास 7 लाबाय होमबा बियो बेसेबां जागोन 6/8 जागोन बियो बेसेबां जागोन -8/8 जागोन मोननैखौबो 2 जों डिवाइड खालामसै 2 जों डिवाइड खालामबा बे 3 2 जों डिवाइड खालामबा 4 आरो बे डिवाइड खालामजाला जास्ट बेयावनो थासिगोन बियो 8 जों डिवाइड खालामबा जोंहा 1 जायो माने एन्सारा जोंहा मा थागोन -1 बुजिबाय देयरफर रोदाया इंलिश मिडियामफोरना रुट्स आर होनना लिरदो रोदाया दैट इज रुट्स आर मा 3/4 आरो मोनसे बेसे -1 बेनो आरो एन्सारा स' बेखिनियानोमोन जोबोद गोरलै फर्मुलाफोरखौ मोजां गोसोआव लाखि आरो गोसोआव लाखिनानै बानायलांबाय था आरामसे भेरि रिलेक्स मुडाव बानायलांबाय था होमबानो एन्सारा ओंखारहैयो हाखु दाखु बानायनाङा आरामसे बानायलांबाय था बेनो खिन्थु एग्जामाव एसे स्पिडै बानायनो जेब्लाबो ट्राइ खालाम लासैबा नोंहा टाइम थोनाय नङा अके स' उननि भिडिअ'आव आं नोंसोरनो नैबे नाम्बार 3 खौ सल्भ खालामनानै होगोन नैबे नाम्बार 3 आव जेसेबां कुइसन नुदोंना बे गासैबो कुइसन्सफोरखौ आं सल्भ खालामजोबगोन बिनि थाखाय नोंसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब द चेनेल एन्ड हिट द बेल आइकन आरो जेसेबां हायो जोंनि बर' मिडियाम फरायनाय बा इंलिश मिडियाम फरायनाय बर' स्टुडेन्टसफोरनि गेजेराव रानना होजोब बे भिडिअफोरखौ वाट्सएप फेसबुकनि गेजेरजों अके भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों